लोगोफोर नोंथांमोनखौ बरायबाय आंनि इउटिउब चेनेलाव जोबोद गोबावजोंसो दिनै भिडिअ बानायनाय जादों मानो होनबा आंनि मबाइला गाज्रि जाबाय दैयाव गोलैनानै ओमफ्राय नाय मिस्ट्रिफ्रा पानी बिजलो पानी बिजनेस এই যে একটা মিস্ত্রি एकदम नै नैबे आं लोगोनि मबाइलजों बानायगासिनो दं नैबे भिडिअखौ आं रिफायरिं बानायनो होबाय साननैसो उनाव मोनगोन खोमा ओमफ्राय मोननायाथ' दाख्लै दिनैफोर मोनगौमोन अखा हानायखाय आं थाङाखै नैबाव खामानि मावदों नै जेजेएमनि अखा सिजा सिजा आं साबाय अलरेडि नै सिजाजोबखाबाय ओमफ्राय गाथिनि नालाय गाथिनियाथ' जाया जेनेबा अखा दै बिदिखौ खोबै खोबै दोनजोबबाय ओइ मिक्सारजों मस्ला बानायदोंमोन सिमेन्ट मिक्सार ओमफ्राय प्लास्टिकजों खोबना दोनजोबबाय इटा टिटा रेडि नै दासो खालामब्रबनानै माने नैबे मबाइलनि सेफटिनि थाखायसो आं साथाखौ बुंनाय जाबाय आरो ओमफ्राय आं भिडिअ खालामनो सानो ओमफ्राय खामानि मावनायखौ ओमफ्राय खामानि मावबा देखायजाजोबा ना खामानिबो मावनांगौ ओमफ्राय अबे टाइमाव भिडिअ खालामनो बिदि जायो आरो लोगोफोर दा ओमफ्राय जोबोद गोबावजोंसो दिनै भिडिअ फैबाय नोंथांमोनहा एसे सापर्ट खालामबानो जाबाय आंना फनाबो गाज्रि जाबाय दा नैबे भिडिअखौ दिनैनि नैबे भिडिअखौ आं लोगोनि मबाइलजोंसो बानायदों दे जोंना हाजोखौ नुला अखाजों जाजोब्बाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेबायदिनो जागोन आंखौथ' दा खामानि मावबा देखायफिननो हानाय नंला सिजोबखाबाय अलरेडि आं नैबे मबाइलनि थाखायसो साथाखौ हमनाय जाबाय आरो लामा जाबाय नै एकदम दाबो मेरला खामानि दंबावो नैबे वाल जोबबा आरो दस्रा खामानि फैबावगोन मावगासिनो दं गरिब मानसि जोंनि हायावहाय जादों आरो बे ओमफ्राय जोंनि हायाव जादों माबा वाटार साप्लाइ ओमफ्राय आंनो ट्रेनिंबो लादों माबा जेजेएम जल मित्र हिसाबै आरोखि आंनि नामाव जादों बे खामानिया ओमफ्रायहाय गरिब मानसिना आंबो मिस्ट्रिफोरजों बिदिनो लेबार मावफाबाय थायो आरो लोगोफोर आं देखायाखैमोन आं भिडिअ खिन्थु देखायनोसै आङो ओमफ्राय मिस्ट्रिया सासे थांलायबाय दखानाव थांलायबाय अखा सिजा सिजा लामायाबो जों गामिना देग्लाय सेन्ट ट्रेभेल गारबाय जालांसिगोन गय बिफां आंहा बिराद लस थांबायलै नैबाव फांनै दानफायनाय जादों बेयाव फांनै दानफायनाय जादों मथा मथि 6 दालसो दानफायनाय जादों होमबा दिनैनि भिडिअआ बेखिनियानो दे दिनैनि भिडिअजों आपडेटआ जाहैबाय आंनि मबाइला गाज्रि जाबाय बेनि थाखाय आं भिडिअ खालामनो हायाखै ओमफ्राय दिनै नैबे लोगोनि मबाइलजों आं खालामदों ओमफ्राय दिनै भिडिअखौ दिनैनि नैबे भिडिअखौ दिनै होनो हायाबा गाबोन फुङाव होसिगोन आरोखि आं दिनै समबार दे समबार जुलाइनि 1 थारिख दे दिनै आं बे भिडिअखौ खालामदों आरो बेखौ आं गाबोनफोर खामानिबो मावनांगौ नालाय इडिटिंबो एसे खालामनांगोन ना ओरैनो डाइरेक्ट हरबाबो जाया थ' आसा खालामो नोंथांमोना सापर्ट खालामगोन ओमफ्राय दिनै भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै आङो दिनै दैया बे नैबे खालभार्टआ लोमजोबो दाख्लै अखा हानायाव लोमजोबदोंमोन दा रानबाय आरो नै दाबो देरहांगासिनो होमबा आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदों होननानै ओमफ्राय मोजां मोनोबा लाइक शेयार खालामना होबानो जाबाय ओमफ्राय माबाफोर कमेन्ट एसे खालामहरदो एसे गोसोफ्रा नोंथांमोननि कमेन्टखौ नुनानै गोजोननाय मोनथोंसै ओमफ्राय भिडिअ गोदाननिफ्राय गोदान लाबोनो एसे गोसोआव थुलुंगाखांनायनि होमबा दिनै भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय उनाव लोगो मोनसिगोन लोगोफोर गोदान भिडिअजों लोगोसे थ' चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होनो दाव दे बाय बाय गोदान भिडिअजों लोगो मोनसिगोन बाय बाय